माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जि 156थि गोथार जोनोम सान गान्धी जयन्ती दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दखरा जिल्ला मिरु आरो इउनिट कमिटियाव गासै लेभेलावनो महात्मा गान्धीनो ट्रिब्युट होनाय बा श्रद्धांजलि होनाय जों बे हाबाफारिखौ दिनै मावफुंदों। दुर्गा फुजानि सम दिनै बिजया दशमी आरो बावैसो बिसायख'थि थांबाय, बेनि उनाव जुबिन गार्गआ जोंनि गेजेरनिफ्राय हरखाबै गोमालांबाय। बे गासै थासारिखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन बोसोराव जोङो गिदिरै फालियोमोनब्लाबो देग्लाय सम आरो थासारिया जिहेतु गोरोबाखै, बेखायनो जोङो बेखौ थेलेबलेबहै मुलुगनां अहिंसा सान इन्टारनेशनेल डे अफ नन भायलेन्स आरो महात्मा गान्धीनि बे जोनोम सानखौ जोङो दिनै खुंफुंबाय। आङो गिबियावनो महात्मा गान्धीनि सोरगोआरि जिउमानि आलो गोजोननि थाखाय इसोरनियाव आर'ज गाबदों आरो बिथाङा बर' माहारिनिखौ आवगायलांनायाव जेब्लायबो जाहाथे जोंखौ बोर सारस्रिगोन, आशीर्बाद होगोन, जों बेखौ मिजिंथिबाय। महात्मा गान्धीया सोर बेखौ गोदानै रावनोबो बुंनो गोनां गैया। ब्रिटिशनि 200 बोसोरनि जि सासन दंमोन बेखौ उदां खालामनानै भारतनो मोनसे इन्डिपेन्डेन्ट इन्डिया उदां राष्ट्र हिसाबै निर्माण खालामनायनि थाखाय बिथाङा हाबा मावदोंमोन आरो अहिंसानि मोन्थोरजों गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों बिथाङा कुनु गुलि बारुद सिलाय हाथियार लायाबासिनो जि सोमावसारनायनि जि मोनसे आदर्श आरो समाज आरो हारि दानायनि जि आदर्श, देश निर्माणनि जि आदर्श, दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लानानै जेब्लाबो हाबा मावगासिनो दङ आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिनि मोनथाय, थामोनथा, रैखाथि, राजनितिक, संबिधानिक, गणतान्त्रिक जि अधिकार, बे अधिकारखौ मोननो थाखाय महात्मा गान्धीनि आदर्शजों बिथाङाबो सोमावसारदोंमोन। सोमावसारनाया रावनिबो अयनाय आरो इनाय नङा आरो बेयाव जाहाथे हिंसा जाया, बे बाथ्राखौ महात्मा गान्धीया जेब्लाबो बोसोन होलांदोंमोन। दा बेखायनो मोनथाम गोरोबथानि उनाव बर' हारिया दिनै मोनसे रोखा आरो राफोद गसंथानो हानाय माखासे जोङो मोनथायफोरखौ दिनै मोननो हाबाय आरो 2020 गोजोन गोरोबथानि उनाव दिनै मोनसे सान्थिनि परिबेस, बे सान्थिखौ गान्धीजिया जेब्लाबो हास्थायदोंमोन। हादराव जेब्लाबो सान्थि जानांगौ, रावनिबो हारिनि गेजेराव क्लास सिस्टेमा जाहाथे थानाङा, मुगैलायनाय, नासयलायनाय, गादबलायनाया जाहाथे थानाङा, बेखौ महात्मा गान्धीया लुबैदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौनो बुङो जे गोरिब गुन्द्रा जोंनि जिखिनि थासारि आरो गासै जोंनि बर' हारिनि जौगानाय जौगायै गासैखौबो लानानै हारिखौ गेरेमसा माहारि हिसाबै दानायनि जि लामा हान्थिनायाव महात्मा गान्धीनि गणतान्त्रिक मोन्थोर, सान्तिपुरनि मोन्थोर आरो अहिंसानि मोन्थोर, जे रावखौबो हिंसा खालायाजासेनो जोङो खौसेयै गोरोबलायनानै अनलायनानै हारि दानायनि थाखाय हाबा मावनो हायो, बे मोन्थोरखौ लानानै जोङो दिनै हाबा मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव गान्धीजिनि आदर्शखौ मुल मोन्थोर हिसाबै लानानै, बड'फानि आदर्शखौ मुल मोन्थोर हिसाबै लानानै एबसुआ हारि आरो समाज दानायनि थाखाय बयखौबो लानानै खौसेयै गेरेमसा माहारि दानायनि थाखाय हाबा मावलांगोन। आं बेखिनिखौनो बुंबाय। गोजोन्थों। जितु बिसायख'थिनि उनाव जोहोलाव जेरैबायदि माने नावकाता थानाय जोहोलावफुरि पार्कनि दरजाखौबो सिमफायदों आरो बेराफारसेथिं गोजोनपुरि मुसलपुराव थानाय बे बड'फानि मुसुखाखौ बेबायदि बुख्लाबबाय। दा बेबायदि माने हिंसा जि थासारि बेखौ बहाबा सोरबा लाबोनो नाजायाखै? बेयो थारैनो दुखुनांथाव जे जोंनि जिखिनि सामाजिक जिखिनि एसेट बा केपिटेल आरो जिखौ जोङो लुबाय बा दाबाय बा निर्माण खालामबाय, बड'फानि मुसुखा गोजोनपुरियाव बा गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि जिखिनि थासारि नुदों, बियो थारैनो अबेबा मुसुखाखौ देख्लाबनाय, अबेबा पार्कखौ जरजबस्ति देखावनानै खुलिनाय, बहाबा जरजबस्ति हाबनाय, आङो थोंजोङै रावखौबो थांखिनो नागिराखै। समाजाव बेबायदि नेचारनि माखासे सुबुं थायो, नाथाय जोङो संजम आरो धैर्यनि गेजेरजों आवगायनांगौ। थासारिया एखे थाबाय थाया, जेब्लाबो बे परिबर्तन जायो आरो बेखौ गोसोआव लानानै सम आरो थासारिजों बयबो गोरोबनानै सोलिनाया बयनिबो बिबान। दा बेयाव बड'फानि मुसुखाखौ बुफायनाय बा बेखौ बुख्लाबनाया जोंनि हारिनिनो जि मान आरो मर्यादा, हारिनि जिखिनि आदर्श दङमोन, हारिया जि मोनसे गोजौ लेभेलाव मोनहैबाय, बेखौ जों गावखौनो गाव माने मा होनना बुङो, जोङो नासयनानै लानाय जादों बा गावखौनो गाव जोङो आथिङाव दाननानै लानाय बायदि मोनसे थासारि जादों। जाय बड'फाखौ जोङो महान बेक्ति हिसाबै
बिश्व दरबाराव लांनो नागिरदों जेराव जोङो गोदान दिल्लीयाव बड'फानि मुसुखा गायसनबाय बिथांनि मुङाव जोङो लामा बेखेवबाय बे बड'फाखौ दिनै जोंनि जायगायाव जोंनि न'आवनो जुदि सोरबाया जुदि खथि खालायोब्ला देख्लाबोब्ला बिनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव गैया मुर्ति देख्लाबनाया गिदिर बाथ्रा नङा खिन्थु बे मुर्तिया सोरनि आरो बे मुर्तिखौ मानो देख्लाबखो थारमाने बड'फाखौ सोरबाया बा बबेबा श्रेणियाव बेखौ माने धंस' खालामनो नागिरनायनि बेबायदि मेन्टेलिटिया माने फैदों नामा आरो बड'फाया सोरनि इनाय आरो खहा खालामदों बड'फाया दुलाराय बर' फरायसा आफादनि बेक्ति सम्पति नङा बड'फाया बर' हारिनि आदर्शनि महान बेक्ति दिनै जुबिन गार्ग रुंसारि जानायनि उनाव सारा आसाम नाङै जे मोनसे आबेग सेन्टिमेन्ट जादों भुपेन हाजरिका थैनायनि उनाव जिबायदि मोनसे आबेग आरो सेन्टिमेन्ट जादोंमोन बा बेबायदिनो महान बेक्तिफोर बड'फा थैनायनि समावबो बेबायदि माने सेन्टिमेन्ट आरो इमसना बर' हारियाव जादोंमोन लोब लोब बर' हारियाव मोनसे जावरिखांनाय आरो बड'फा माने हरखाबै गैया जानायनि उनाव हारियाव मोनसे बे सेन्टिमेन्टआ द्र' जादों दा बेबायदि बेक्तिखौ जुदि बेबायदि थासारियाव जोङो जुदि दोननो नागिरब्ला बिथांखौ जोङो बिश्व मुलुगाव लांनो नागिरदों ना बिथांखौ जोङो धंस' खालामनो नागिरदों आरो दिनै बर' हारिया थांना थागोन होनना बुङोब्ला बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायजों थांना थागोन आरो बड'फाया जेराव मुलुग दरबाराव थांगोन बर' हारिया बेयावनो सिनायथि मोनगोन खारन बड'फाया बुंदोंमोन एबसुनि सोमावसारनायजों बर' हारिया सिनायजागोन आरो दिनै जों बुंगोन बड'फानि आदर्शजों जों जे हाबा मावगोन खौसेथिनि अनलायनाय गोरोबलायनाय गोजोन थासारि गायसननाय बेजों बर' हारिया मुलुग दरबाराव सिनायजागोन आरो बड'फाखौ जोङो जुदि धंस' खालामनो नागिरब्ला नस्थ' खालामनो नागिरब्ला बेखौ लाजि फोनांनो नागिरब्ला बिनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन गैया आरो बे भद्र समाजनि सभ्य समाजनि हाबाफारि नङा होननानै आं सानो बेखायनो बिनिफ्राय जों गोजानाव थानाया मोजां आरो प्रसासना बिनि सायाव एक्सन लानांगौ जायानो मावा मानो जि बेक्तियानो जाया मानो गासैबोथ' मावा बेबायदि गासैनियावबो साननाय थाया सोरबा साफा सानैया बेफोर खामानिखौ मावदों आरो सानस्लाबनो हायियाव बेफोर खामानिखौ मावदों होननानै आं सानो बेखायनो बिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां